खुलुमबाय आंनि बड'लेण्ड बिबुंसार इउटिउब चेनेलाव फिन बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन मानो होनबा जोबजासिम नायलांबासो बुजिनो हागोन बेखायनो अन्नानै आंनि चेनेलजों जानाखि भिडिअ फोसावनाय बेखौ नोंथांमोनहा नायलांजोबदो आंनि टपिकआ जाहैदों दिनैनि दिनाव बा दिनैनि दिनसिमाव जों बर' हारिनि गेजेराव गोबां गुलाय गुजाय जानायखौ नुबोदों सिगाङाव जेसेबां गुलाय गुजायमोन दा बिनिख्रुइ बांसिनसो गुलाय गुजाय जानायखौ नुनो थांगासिनो दं ससियेल मिडियायाव दान्थे बिदान्थे जानायखौ जों नुबोगासिनो दं दा बेफोर माबोरै जानो हाखो जायनाखि सानसे समाव जायखौ जों हारिनि सिनस्रि होननानै मुंख'बोदोंमोन बे माहारियारि आफाद जायखौनो ABSU बे आफादखौ दासान्दि जोबोद गाज्रि कमेन्ट होनाय सुबुंफोरखौ नुबोगासिनो दं दान्थे बिदान्थे जानायखौ नुबोगासिनो दं नाथाय बेफोरबायदि माबोरै जाबोनो मोनखो जाय आफादा जों बर' हारिनि थाखाय नांबोदोंमोन बर' हारिखौ थांनानै थानायाव मदद होबोदोंमोन जायनि थाखाय जों दिनैसिम गोबां आगबारायनो हाबोदोंमोन दा बेबायदि आफादखौ जों बायदि सुबुङा गाज्रि कमेन्ट होनो जों समायामोन नाथाय माबोरै बेफोरबायदि गाज्रि कमेन्टआ दानि दिनाव बाहायजाखो बे जोबोद साननो गोनां बाथ्रा बेयाव जानांगौ गोबां जाहोनफोर दं बे जाहोनफोरखौ आं बिजिर मोननै मोनथामसो जाहोनफोर खिन्थानो सानदों अन्नानै नोंथांमोनहा मोजां खोनासंलांजोबबानो जाबाय गिबियाव जों बुंनांगोन दि बिटिआर एकर्डखौ मुं लाग्रोनांगोन बिटिआर एकर्डआव जानाखि जों दफा मोनबोबाय माखासे सुबिदा माखासे गोबां जौगानायनि माखासे दफाफोर मोनबोबाय बेफोर दफाफोरखौ लानानै गोबां बर' हारिनि सुबुंफ्रा डाउट जादों मानो होनबा इमप्लिमेन्ट जानो नागारि बिटिआर एकर्डनि जानाखि दफाफोर दं बेफोर दफाफोरनि मथैसो उल्थायैसो आसाम सरकारा गोदान पलिसि खालामो बे गोदान पलिसि खालामनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद खैफोदाव बेखायनो जानांगौ गोबां सुबुंफ्रा बिटिआर एकर्डनि सायाव फोथायनाया खम जाबाय नैथि पइन्टआ जादों सानसे समाव बड'लेण्ड नांगौ होननानै होजिरग्रा गबोनाय रायजो राजानिफ्राय एसे एनै सान्दा खांनानै बड'लेण्ड हादरनि थाखाय जानजि खाफ्रानानै जेराव मेराव दिल्लीसिमबो धरना होनाय बायदि हाबाफारि लाबोदोंमोन सेपारेट बड'लेण्डनि थाखाय से सेकेन्डबो आसामजों थाफानो हाया डिभाइड आसाम 50-50 बायदिसिना रावजों बायदिसिना स्ल'गानजों नांबोदोंमोन सेपारेट बड'लेण्ड स्टेटनि थाखाय नाथाय दानि समाव बे माहारियारि आफादा मा होनो थांनाय बोसोरफोराव बारग' बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा जानाखि हाग्रामा महिलारि सारा जानाखि बाथ्रा बुंदोंमोन दा बै एखे बाथ्राखौनो दानि माहारियारि आफाद ABSUआ कपि खालामदों बायदि बाथ्राखौ बुंनो नागिरो मानो होनबा बै समाव हाग्रामा सावलायनाय समाव हाग्रामा सारा बुङोमोन बड'लेण्ड हादरनि थाखाय क्राइटेरिया एबा पलिसि सरकारनियाव गैथ'वा बेबायदि बुंदोंमोन नाथाय बै समाव ABSUफोरा बे बाथ्राखौ मानियाखैमोन आलादा रायजोनि थाखाय बै समाव हाग्रामा सारखौ गाज्रि मुं होनानै बिसोरो सेपारेट स्टेटनि थाखाय नांबोबाय थादोंमोन नाथाय मानो दा बे एखे बाथ्राखौनो ABSUनि माखासे दैदेनगिरिफोरा बुंबाय दि आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय भारत सरकारनियाव पलिसि गैथ'वा बे बाथ्राया माबोरै जाखो बे जोबोद रायजो राजा बर' हारिनि थाखाय जोबोद गोसोआव दाउट सन्देह गोनां बाथ्रा जानानै फैबाय अब्ला बै समाव
पलिसि गैखायखौ मिथिनानै अब्ला रायजो राजानिफ्राय एसे एनै सान्दा खांलायनानै मानो गोजान गोजान जायगाफोराव धरना होनाय, रेल स्टेशन रेलवे बन्द खालामनाय, दिल्लीफोर बायदियाव धरना हैनाय मानो मावनायमोन जुदि पलिसि गैयिखौ मिथिखानानैबो? ना राजखान्थियारि लाबनि थाखायसो बै हाबाखौ मावबोदोंमोन? बेयो दा जोंनि हारिनि गेजेराव गोबां बेसेबा गिदिर सोंलु जानानै फैबाय। जानांगौ बेखायनो दानि बर' माहारिनि गोबां सुबुंफ्रानो बिटिआर एकर्डनि सायाव फोथायनो गोब्राब मोनदों आरो माहारियारि आफाद एबसुनि सायावबो फोथायनो गोब्राब मोनदों, जायनि जाउनाव दा बर' हारिनि गेजेराव जोबोद गुलाय गुजाय नुजानायखौ नुनो मोनदों। थामथि पइन्टआ जादों दानि एबसु दैदेननाय एबसुआ बिटिआर एकर्डनि सायाव गोबांद्रायखौनो होननांगोन, गोबांद्राय फोथायनाय दं। मानो होनबा बिसोर बुङो बोसोरनैल' जानाय बिटिआर एकर्डखौ माबोरै दानो आबुं महर होजानो लुबैखो, एबा दाख्लैसो गायनाय बिफांखौ माबोरै दानो फिथाइ थाइजानो लुगैखो? बे बाथ्राखौ माखासे दैदेनगिरिफ्रा बिदि पइन्टजों बुंनानै रायजो राजाफोरखौ गोजोन होयो आरो। नाथाय बाथ्रायाव दङ, साननो गोनां बाथ्राया बेनो, सासे मोजां आबादारिया गावनि आबादखौ माने बिलाइ गांनैयावनो सिनायखायोनो बे आबादा मोजां जागोन ना मोजां जाया, गांनै बिलाइयावनो सिनायखायोनो मालाय। अब्ला बे बाथ्राया सैथोखौनो होनांगोन। दा थिग बिदिनो बिटिआर एकर्डआबो बिलाइ गांनैल' जादों। दा बे बिलाइ गांनैयावनो सिनायखायो। दा गोबां सुबुंफ्रा, बर' हारिनि माखासे मेलेमजिबिफ्रा बे बिलाइ गांनैयावनो सिनायनो हानाय बायदिखौ जों नुनो मोनदों आरो। बेखायनो दा साननो लागा बाथ्राया बेनो, जुदि माहारियारि हारिनि सिनस्रि एबसुआ जुदि बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैथ'वा बा पलिसि गैथ'वा होननाय बाथ्राखौ बुंनो हायोब्ला, जों बे एबसु माहारि आफादनि सायाव एसे फोथायबावनो हागौ। बिसोर जोंनि सोंलुआ दा जोंनि माखासे बड'लेण्ड रायजो सोरजिनो जानाखि थांखि दंमोन, जोंनि गोसो सिङाव थाखोमानाय दंमोन, बे सोदोबखौ लानानै दा जों माहारियारि आफाद एबसुनि सायाव फोथायनायखौ जों खमाव खम नुबोगासिनो दं आरो खमायलांगोनबो जानो हागौ जुदि बे बड'लेण्ड हादोरनि थाखाय बिथांमोनहा थाबैनो गोख्रों सोमावसारनायखौ आखायाव लाफिनाब्ला। बर' हारिनि थाखाय आसाम सरकारा उल्था पलिसि खालामनायाव बिथांमोनहा गोख्रों हेंथा होआब्ला, धरनानि गेजेरजों, सोमावसारनायनि गेजेरजों बिथांमोनहा हेंथा होआब्ला, बिथांमोननि सायाव 100% फोथायनाय गैयि जानो हागौ। बेखायनो दानि एबसुनि दैदेनगिरिफ्रा बिनि सायाव राहा लानाया मोजां, साननो हमजेननाया मोजां। जानाखि बर'नि दानैसो गोदान बन्स' आफाद, बे बन्स' आफाद आरो एबसु आफादनि गेजेराव दाङाबाजि जायालासे खौसे जानो नाजानायावसो फैनांगौ। हेफाजाब, मदद, बुजायलायहोनाय, ओरैबायदि जानांसिगौ, ओरैबायदि खालामनांसिगौ, बेफोरबायदि बाथ्रायाव खौसे जानायासो जोंनि थाखाय दा लुबैथाव बाथ्रा, जोंनि हारिनि थाखाय लुबैथाव, जोंनि रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हाथाव बाथ्राया दा बेनोल'सै। आसा खालामो सानसे समाव जों इसोरनि अननायाव खौसे जाजोबगोन होननानै फोथायनाय थाबाय। बेखायनो बयबो खौसे जानायाव नाजालायदो, बुजिलायदो, दाङाबाजियाव खम जादो। जों सानसे समावबो बर'फोरनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आंनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। सोरबाफोर मोजां मोनोब्ला आंनि भिडिअ'खौ शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट खालाम। जै बर' हारिनि जै।